我上来后悔你。 चाइनायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय गंसे बिरनाय उरांआ गोग्लैदों चाइनानि इस्टार्न एयारलाइनआव थानाय बोइं 737-9P मुंनि गंसे उरांआ खोला सानजा चाइनायाव हरखाबै गोग्लैदों मिथिनाय बादिब्ला बे उरांआ चाइनानि कुनमिं नोगोरनिफ्राय गुआंझौसिम फैगासिनो दंमोन बेयावनो बे उरांआ चाइनानि गुआंसी ओनसोलनि मोनसे हाजोआव अर नांनानै बे गिख्रंथाव जाथाया जादों बे उरांआ गासै 133 दावबायारिफोरबो दंमोन इमारजेन्सि आरो रैखा खालामग्रा हानजाया जाथाय जानाय जायगासिम सौहैना गोख्रोङै हाबा मावबाय थानायखौ खौराङाव मिथिहोदों जाथायजों भुगिनांनाय खहा जानांनायनि बागै दासिम जेबो रोखा खौरां मोनथ'वाखै 我上来后悔你。哪了？啊。带着刀呗。哪里还没就干刀？对，等等俺就俺你，俺拉领那小肉呀。摸一个刀。刀干一个刀，哦，哎呀。 我做个蹦山呢，干个好的都没干。哎，咋还你啊？做小蹦山干呀？我下个时间啊。做小蹦山呀。毛的，哎呀。拿到了我家门里等于多面子干路人哦。原来的你。哟，落飞机，炸了个干净，没飞了哟，整个从落飞了嘛爆炸。 बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसि नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन